आधा घन्टा इदिना पेटला मा आधा घन्टा खारनांगोन लासै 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 मानो मेंनांगौ 16 तारिखआव खेलाखौ सोर गेलेगोन आं गेलेगोन सोर गेलेगोन होमबा आं खारनांगोन ना नोंसोर खारनांगौ अ लासै लासै खारबाय था दे आधा घन्टा सोरबा खारनो हाला बांजोब खोनाबाय सोर खारनो हाला बेयाव फै खारला खारनो आं नोंसोरखौ खारनो हाफिननाय खालामगोन दे बुकडाउन खालामनाय बायदि खालामनाय दे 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 अ दे ओरैनो थाबाय था दे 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 बिदिनो थाबाय था ओरैनो थाबाय था जेबो बुकडाउनबो खालामना बेनिफ्राय जेब्ला मेंगायो खारनो गोसो जायोबा खारफिन खारनाया मोजां ना बिब्दि थानाया मोजांसिन अ दे थाबाय थाथ' फाखोसे स्पिड दे लास्ट स्पिड मारिनानै बेयाव फै आं स्पिड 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 दे नोंसोरबो उठी जल्दी फाखोसे स्पिड स्पिड लास्ट राउंड चलो लास्ट लास्ट भाग भाग लास्ट लास्ट राउंड खार भागो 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 लास्ट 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 खार खार लास्ट दे बोलो ना खार दे बोलो ना खार दे जल्दी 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 बाहाय आथिंफोरखौ बोना हो जास्ट माबाखौ दे गसं सिङाव हमनानै दे जल्दी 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 काजु पट्टाय दे इसे गोजान गोजान जालाय दे इसे इखिनि मानसिखौ बारनो गोनांबा लुदाय जोबलाङो दे बिराद इन्टारेस्ट मोनगोन नोंसोर हा बिराद इन्टारेस्ट खेला होनो नोंसोरनो खेलासो दे बोलो जागोन खिन्थु रावबो हाया होननाय गैया लास्टनिफ्राय स्टार्ट सासेखौ बारनांगौ सासेनि आथिं सिंखि हाबनांगौ सासेखौ बारनांगौ खोनाबाय खोनाबाय हा हा बरे इन्टारेस्ट दे स्टार्ट गासैखौबो ओरै लारि लारि जालांबाय थागोन दे गं गं दे दे गं दे नों स्टार्ट खालाम एसे गोजान जा गंथार गंथार जास्ट नैयावल' हमनानै इखि सिगां खिथां इखौ आथिं दे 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 लासै लासै अ ओमफ्राय सासेनि आथिं सिंखि दे बेखौ स्टार्ट खालाम दे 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 स्टार्ट खालाम अ इखि सिंखि अ दे नोंबो स्टार्ट खालामदो दे गोजान जा दे गायजा सिङा दे दे अ दे नों स्टार्ट खालामदो नोंबो उननिया दे गंना था दे दे दूर हो दे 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 ओइ अ दे दे गोजान जा दे उननिया स्टार्ट खालामबोबाय था दे ओइ लासै लासै ओइ आस्ते ओरैनो बारल' अ गथ'फोरखौ ओरैनो बार अ दे दे ओइ गोजान जा दे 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 जल्दी ओइ उननिया स्टार्ट खालामबोबाय था दे अ दे ओइ गोजान जा दे ओइ स्टार्ट खालामबोबाय था दे सिंखि हाबाय आथिं सिंखि गोजान खालाम दे आं इयाव सिगाङाव गोजान खालामगोन दे आं सिगाङाव गोजान खालामना होगोन अ दे मेंबाय नामा दानो दे दे ओइ उनथिंनायलाय टेसन उनथिंनायलाय फाल्टु खालामगोन बिसोरो दे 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 अ दे एबार अ दे हाब दे अ ओइ स्टार्ट खालामबा जल्दी दे इखौ बारनानै एसे गोजान हो दे गोजान था अ एसे गोजान दे अ ओइ ओइ बोरो थाजुखौ जल्दी गोजान जा एबारसो हिट जागोन थ' गोजान जा एबारसो हिट जागोन अ दे चलो बार हाला सिगाङाव थायो इखौ बारथार सिंखिया इखौ बार ओइ जल्दी थाबैनो नों सिगाङाव गोजान जा ओइ बाबु गोजान खालामनानै अ जाबाय दे जाबाय अ बल फिल्ड दे
दे दे गोदोरनिया सिंखिया जल्दी थाबैनो मोनफै अ एबार गोजान जाना हो दे दे ओइ बार ओइ उपरे दि सासे सिंगि सासे सिंथि सासे साथि अ दे दे हागोन दे चलो दे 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 दासो हिट जादों स्पिड ओइ बार जाय खारनो हाया बेयाव फै आं जेबो खालामा सोरबा खारनो हाला आंजों फै खोनाबाय सोर खारनो हाला बेयाव फै सोर खारनो हाला बेयाव फै सोर खारनो हाला आंजों फै होननानै थाफै सोरबा खारनो हालाबा आंजों फै बेयाव सोर खारनो हाला सोर खारनो हाला बेयाव फै नोंबो हालाबा बेयाव फै सोर खारनो हाला आंजों फै बेयाव फै दे बेयाव फै खारनायफोरा फै दे बेयाव फै हाथारला खारनो आं नोंसोरखौ खारनो हाफिननाय खालामगोन दे बुकडाउन खालामनाय बायदि खालामलाय दे ओरैनो थाबाय था दे बिदिनो थाबाय था ओरैनो थाबाय था जेबो बुकडाउनबो खालामना बेनिफ्राय जेब्ला मेंगायो खारनो गोसो जायोबा खारफिन खारनाया मोजां ना बिब्दि थानाया मोजांसिन अ दे थाबाय थाथ' दे नोंसोर खारनो नोंसोर थाबथ'गोन नोंसोर खारनाया मोजांसिन ना बिब्दि थानाया मोजांसिन खारनाया मोजांसिन दे थाबाय था अ भाइटी रानिंग कराটো ভাল না এনেকুৱা থাকাটো ভাল দে থাকি থাক তেনেহ'লে থাকি থাক দে खारफिनजोबगोन इसोर नायथारनि এনেকুৱাই থাকবা লাগব এনেকুৱাই থাকিব दे इसोरो गिनानै इसोरखौ नुना गिना खारबाय थागोन इसोर दा स्ल' रानिं दे थाक हाला बेयाव जाय खारनो हाला बेयाव सोरबा खारनो हायो दोङो बाथौफुरियाव सिख्ला गथ'आ 1.5 घन्टा खारो खारनो गोसोबा खार रानिं करबा रानिं करिबे लासै स्ल' रानिं खै मिनिट गैया बिसोर खारजासिम दम दोङो ना आखाया स्ट्रं जानांगो हाला अ इयाव फै हालाबा फै हागोन हालाबा बेयाव फै अ दे जेरै थायो था दे माबायदि थायो था थैसिगोन थैया आं थैनो गोनांखौ मिथिखागो आं मिथिखागौ नोंसोर थैगोन ना थैया हो डेन्जार स्ट्रं इनद खै फाखो जाखो 6ल' आरो 15 दंबयो लासै ओइ बाथौफुरियाव बक्सिं गेलेग्रा सिख्लाफोरा 1.5 घन्टा खारो नोंसोर बायदि गथ'फोरा लासै खारबाय था लासै थांबाय था फाखोथामल'सो जाबाय आधा घन्टा हा
आधा घन्टा इदिना पेटला मा आधा घन्टा खारनांगोन लासै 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 मानो मेंनांगौ 16 तारिखआव खेलाखौ सोर गेलेगोन आं गेलेगोन सोर गेलेगोन होमबा आं खारनांगोन ना नोंसोर खारनांगौ अ लासै लासै खारबाय था दे आधा घन्टा अ खारबाय था आं जेब्लासिम थाथ'नो अब्लासिम खारबाय थानांगोन बुजिबाय थौ लासै लासै खार लासै लासै लाइना बायनाङा स्ल' रानिं गासैबो समान खालाम सिगांनिखौ नायनानै मोजां खालाम दे मोजां खालाम आथिं बिजौदो थाबाय बडिखौ बोजोब बडिखौ सायाव बोजोबना आथिं बिजौदो थाबाय बडिखौ बोजोब हा बरिया